गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोना बिजिरनानै बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। प्रमद बर' बिथाङा सासे बेफारि आरो दिनै मानो मा जाहोनाव मानि थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' बिथांखौ सासे बेफारि होननानै बुंखो। दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिन्थिगौ आरो प्रमद बर' बिथाङा दिनै बै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय समनिफ्राय गावनि पलिटिकेल केरियारनि बे समसिमहालागै जों रायजो राजानि गेजेराव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बबे एंगेलजों माबायदि फाखननि गेजेरजों बायदिसिना गनायजाथावै डायलगफोरखौ मारिनानै थगायबोदों बे बाथ्राखौबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै रोखा फोरमान मोनखाबोदों। मोनसे मस्ट इम्परटेन्ट बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै पलिटिकेलि इसुफोरखौ पार्सनेल इसु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव एना एनि जानांगौनि मा गोनांथि दङ, मा दरखार दङ आरो बेनि आन्दोआव जायफोर सुबुंफोरा गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि इसु बा बायदिसिना इसुफोरखौ पार्सनेल इसु खालामनानै बेफोरबायदि जोंनि थासारिखौ दुंहाव थासारि खालामो, बैसोरो आन्दोआव मा बेनिफिट्स मोनो? जों मोनसेल' बाथ्राखौ नोजोर लाखिनांगौ जे जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव जोंनि बर' हारिनि बिखायाव सोरबायदि बर' फिसाफोरा गुबुंले बारहावा सोमजिहोनो नाजाबाय दङ, बैफोर बर' फिसाफोरखौसो जोङो नोजोर होनांगौ आरो जोंनि बर' हारिनि दानानै दोननाय समाजनि नेमखान्थि बायदियै बैफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो सोंथि खालामनांगौ। सोंथिनि फिननायखौ जेरैबायदि होनांगौ बेबायदि जुदि होनो हायाब्ला बेखौ समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों जोङो साजा होनांगौ। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आं सिएम इएम जानो थाखाय सोमावसाराखै, मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथां। जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो सेपारेट स्टेट जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारबाय थागोन, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथां। सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाब्लासो आंनि डायरिया फुल स्टप जागोन, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथां। दिनै बेफोरबायदि माखासे हारि सेन्टिमेन्टेल रायजो राजानि गोसोखौ फोजाखांनो हानाय बाथ्रा बुंबोयै बुंबोयै बिथाङा बै गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव, बै गोथार मुभमेन्टनि समाव प्रमद बर' बिथाङा जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोखानाय। दिनै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों जेब्ला मानगोनां एनडिपि ब्रादार्स मोननि गासैबो प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम स्टेट गभर्नमेन्टखौ गेजेराव लानानै साखि लानानै मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ उदां फोथाराव लानानै फैनाय जादोंमोन। जाबायदि थांखि लानानै जाबायदि प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांनायनि थांखि लानानै मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादोंमोन, दिनै जोङो 80% थगायनानै लाना फैनाय बायदि जोङो दिनै रोखा फोरमान मोननो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा सासे सागानगिरि जानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिदों आरो एन्ट्रि मारिनानै प्रमद बर' बिथाङा दायो बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै दंगासिनो दङ। प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव गावनि पलिटिकेल टेकनिकजों, गावनि पलिटिकेल आइडियाजों बियो साक्सेसफुल जानो हायाखै। प्रमद बर' बिथाङा गुबुननि हेफाजाब लानानैसो, खायदा बोराय बाहायनानैसो दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारनि जागायजेननाय समावनो गुबुननि हेफाजाब लानानै दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव खायदा बोराय बाहायनानै सिएमनि चेयाराव जिरायनानै दंगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जाबायदि पलिटिकेल पावारफोर मोनो गावनि आखायाव, बे पावारफोरखौबो दिनै बिहा बाहायनो हानाय गोहो गैया। मानि थाखाय गोहो गैया मिथिगौना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव बेसेबांबा गोलाव सम बर' हारिखौ लानानै दावहा नांबोनायनि उनावहाय 1993 बिएसि एकर्ड जाबाय, बिनि उनावहाय फैयै फैयै 2003 10 फेब्रुवारियाव मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिसि एकर्ड खालामबाय आरो बेनि उनावहाय फैयै फैयै 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एकर्ड खालामबाय मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लानानै। मस्ट इम्परटेन्टलि एकर्डआ जाहैबाय बिटिसि एकर्ड आरो बे बिटिसि एकर्डखौ सोरखौ लानानै बानायनाय जादोंमोन? मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै। आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो बिटिएडि एरियाखौ लानानै जोंहा पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनसे मोन्थायखौ मोनदोंमोन। दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों गोबां रोखोमनि एडमिनिस्ट्रेटिभ पावारफोर दंमोन, पावार एन्ड फांसनफोर दंमोन आरो जोंहा थोजासे गोहोफोरखौ मोनाखैमोनब्लाबो
जाखिनि सालायनो हानाय गोहोफोरखौ बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन। नाथाय दिनैनि बे समाव प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथि बेरखाङो। दिनै 2027 जानुवारियाव जा बिटिआर पिस एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय आरो बे बिटिआर एकर्डनि जा एमअएसफोर दंना जायफोरखौ लिरनानै बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दिनैयो टटेलि माने मिनिंलेस। बिटिसि एकर्डनि पावार एन्ड फांसनफोरखौ खोमानानै माखासे एडमिनिस्ट्रेटिभ गोहोफोरखौ खोमानानै बैसोरखौ लिरनानै लाना फैनो थाखाय सोर बिथोन होआमोन? सोर बिथोन होआमोन? दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोराथ' अर्डार होआखैमोन आरो दिनै बिथांमोना बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव साजेसन लानानै बे एकर्डखौथ' खालामनाय जायाखैमोन। दिनै गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि थांदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायदों, स्टेट गभर्नमेन्टजों रायलायदों, गोसोबायदि लिरनानै लाना फैनाय जादों। आरो खमसे खम नोंसोरो बिटिसि एकर्डनिफ्राय गोजौसिन पावार एन्ड फांसनफोरखौ लानानै बिटिआर एकर्डखौ लाबोनो हायाखै। बिटिसि एकर्डआव थानाय जिखिनि पावार एन्ड फांसनफोर दं बेनि गेजेरजोंनो लानानै बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाना फैमोन ना? मा लस दंमोन? जेबोथ' लस गैयामोन। नाथाय दिनैयो बिटिसि एकर्डआव थानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ गोहोफोरखौ दिनै खोमानानैसो दिन लाना फैदों। खोमानानै लाना फैयाखै, आं बेखौनो बारम्बार बुंदों, फानबोदों। आरो बे पावार एन्ड फांसन गोहोफोरखौ फानबोनायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारफ्रा दिनै बान्था मोनदों। बेनि बान्थाया मा मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन? बेदि दा बिटिसि सिएमनि सेराव जिरायनो खाबु मोनदों, बेनो जाबाय बान्था। नोंसोर बेफोरबायदि मावबा, नों बेबायदि मावबाथाय नोंखौ जोङो बेफोरबायदि गादियाव फज'गोन, बेफोरबायदि सिंजों मोनसे पलिटिकेलि एग्रिमेन्ट जादों आरो बेनि बान्थाखौ दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सेल्फिश लिडारफ्रा दिनै मोनदों। जायनि थाखाय बिसोरो दिनै खस्थ' खालामालासे, जेबो पलिटिकेलि केम्पिं खालामालासे दिनै गुबुननि हेफाजाबाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै गोरलैयैनो सिएमनि सेराव जिरायनो खाबु मोनदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै बर' हारिनि बेसेनखौ फाननानै हाजार हाजार बर' फिसाफोर थैखांनायनि उनाव जों जायफोर एकर्डफोरखौ मोननो हादोंमोन आरो माखासे एकर्डनि गेजेरजों जाखिनि मोन्थायफोरखौ मोनदोंमोन, बे मोनखानाय गोहोफोरखौ, मोन्थायफोरखौ जों जुदि बबेबा मोनसे समाव फैयै जुदि फाननानै जायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि मर्यादा, मान सन्मान, महर मुस्रिया बबाव थागोन? बबाव थागोन? बे तुलाराम सान्थ्रि गाहायनि आखुखौ लानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायलांनो जुदि नाजादोंब्ला, सिमां सुजुदोंब्ला मालाबाबो साक्सेसफुल जानो होनाय नङा। आरो बे तुलाराम सान्थ्रि गाहायनि आखुखौ लानानै जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गाइड होलांनानै आगानसे आगानै आगान बारहोलांनो जुदि सिमां सुजुदोंब्ला बेखौबो जों मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा। आरो दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जोलैनि हांगारखौ जोङो मालाबाबो दोना आरो नाङा। आरो बे बाथ्राखौ फैबाय थानाय समाव बुहुमनि रायजो राजा नोंथांमोन रोखा फोरमान मोनगोन, जोलैनि हांगारा सोर। दिनै प्रमद बर' बिथांखौ सोर अथरिटि, सोर मोन्थाय होदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि 17 इयार्स बिपिएफ गभर्नमेन्ट सालायनाय समाव जाखिनि हारियारि जाथायफोरा जालांदों, दुखुनि जारिमिनफोरा जालांदों, बियो बिथांनि गभर्नमेन्टनि दाय बा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दाय होनानै दिनै बेराफारसेथिं मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना हाग्रायाव थानानै हारिनि थाखाय दावहा नांहैबाय दङ आरो बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङानो स्वयं गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामगासिनो दङ। दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै पलिटिकेल इस्यु जि खालामबाय दङ, पलिटिकेल इस्यु खालामनानै जे डायलग मारिबाय दङ, बिथांनि बे डायलगा जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनानै दोननो नाजानायनि मोनसे थार्ड क्लास लेभेलनि डार्टि पलिटिकेलि षड़यन्त्रसो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै नोंथांमोना मिथिगौना मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म बिथांनि बुंलांनाय बाथ्राखौ जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफनिया, सोरबा बिजेपि, सोरबा कंग्रेसनिया जेबो स्किम मोनानो। बे मा बाथ्रा जाखो बेलाय? बे मा बाथ्रा जाखो? रावनिबो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बेयो पलिटिकेल सिस्टेमा। गोसोबायदि बाथ्रा बुंबानो जानाय नङा दे बेवहाय। आरो बे बाथ्राया, बेफोरबायदि भइसआ, बेफोरबायदि लेंगुवेजआ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों बर' फिसाफोरखौ डिभाइड खालामना दोननायनि मोनसे थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल गेम प्ले। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आरो बेफोरबायदि लिडारफोरा दिनै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायनो दिनै गावसोरनि थांखिया जाफुंथोंल' बेनि थाखायनो गावसोरनि उदैया बुंबानो जाबाय। बिसोरो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा मा जालांथोंसै, बिसोरो गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ मोनबानो जायो। गावसोरनिया मोनगौबा नालाय बिसोर रावखौबो सिनायला। दिनै बेफोरबायदि लिडारखौ
जों जोंनि बेसेन गोसा भटखौ थुनानै लिडार खालामबाय थानोसै नामा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानै बिसोर साफा साफा लिडार जायो। लिडार जाखांनायनि उनावहाय आरोबाव बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो बिसोर जों बर' फिसाफोरखौ डिभाइड खालामनानै गावस्रा होनानै बुलाय सुलाय खालामना दोननो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जोङो दिनै नुबाय थायो। बेसे लासिं सिं बाथ्रा। दिनै बिथांमोन बायदि लिडारखौ जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसना जुदि फल' खालामनानै गाइड खालामनानै जुदि जोंनि लाइफ लाइनखौ जों जुदि दालांबाय थायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव पलिटिकेलि नन पलिटिकेलि मालाबाबो मोजां इयुन जेनेरेसन जोनोम जानाय नङा। आरो जायफोर मोजां इयुन जेनेरेसना जोनोम जागोन बैफोरबायदि आखुखौ लाग्रा इयुन जेनेरेसनफोरनि थाखायनो बे मोजां जेनेरेसननि बर' फिसाफ्रा बे बुहुमाव मोजां खामानि मावनो थाखाय स्कप मोननाय नङा। आं खिन्थु सिदा बाथ्रा बुंखाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दिनै प्रमद बर' बिथाङा ना बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि जोंहा पावारफोर दंमोन ना रायजो राजा नोंथांमोन, बे पावारफोरखौ टटेलि फाननानै फैदों। फानना फैनानैसो दिनै बिथाङा दिनै बिटिसिनि CM जानो हादों। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंना, प्रमद बर' बिथांनि आखायाव जाखिनि पलिटिकेल पावार दंना बियो मालाबाबो बाहायनो हाया। गावनि पलिटिकेल पावारखौ बाहायनो थाखाय सासे डिसिनाव बा स्टेटनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनाव बियो अर्डार बा साजेसन बा सावरायग्रोनो गोनां जानानै फैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। थिग बेफोरबायदिनो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव जेसेबांखिनि EMफोर दङ ना बे EMफोरा माखासे स्किमफोरखौ लानानै माखासे खामानिफोरनि एगेन्स्टआव बिसोरो बै खामानिनि एगेन्स्टआव एप्रुभ खालामनो हानाय बिसा पावार गैया रायजो राजा नोंथांमोन। बे खामानिनि एगेन्स्टआव अफिसियेल लेभेल ग्राउन्ड लेभेलनिफ्राय थांनानै सासे डिसियासो बै खामानिखौ एप्रुभ खालामनानै होयो। सासे डिसिया जेब्ला बे खामानिखौ एप्रुभ खालामो अब्लासो बे खामानिखौ मावनो हायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नाथाय सिगांनि समाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि पावार एन्ड फांसनफोरखौ लानानै फैनाय जादोंमोन, आं सरासनस्रा रावजोंनो बुंदों दै दिनै बे बाथ्राफोरखौ। बै बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोनाय पावार एन्ड फांसनफोराव माने सासे EMआ गावनि फान्डनि आन्दाराव थानाय खामानिफोरखौ गावनो एप्रुभ खालामनानै मावहोनो हानायनि माखासे पावारफोर दंमोन। दा बैफोर मोनखानाय पावारफोरखौ दिनै मा दरखारनो दिनै मानो फानखुमानानै फैखो? बेनि आन्दाराव दिनै निस्सय बिसोरो रां मोन्दों नङा होमबा? दिनै रां मोन्दों, दिनै बेसेन मोन्दों आरो दिनै सिट पावार मोन्दों। बेफोरखौ मोननो थाखायनो बिसोरो दिनै न'आव थाखानाय मुवा बेसादखौ दिनै फानखुमानानै दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लाना फैनाय जाबाय। बेराफारसेथिं गोबां रोखोमनि गोदै गोदै बाथ्रा बुङो। आरे भाई बुहुमाव थानाय जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बयहाबो मोन्थाय दङ गोसोबायदि मोजां मोनो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनो थाखाय। नों जायखिजाया पलिटिकेल पार्टियावनो थायाथों मानो, नों BPFआवनो थायाथों मानो, नों UPPआवनो थायाथों मानो, नाथाय नोङो पलिटिकेल पार्टियाव थानानैब्लाबो नों जुदि मोजांब्ला, नोंनि गोसोआ जुदि अहंकार नङाब्ला, नों पलिटिकेल पार्टियाव थानानैब्लाबो हारिनि माहारिनि थाखाय नोङो मोजां खामानि मावलांनो हायो। हारिनि माहारिनि गोदान गोदान इयुन जेनेरेसनफोरखौ नोङो मोजां गियान फोरोंलांनो हायो। नायबाय जोङो दिनै गोबां नायबाय, गोबां माने गोरों गोरों इन्टेलेक्सुवेल मानसिफोरनि स्पिचफोरखौ जों दिनै खोनासंबाय, बिसोरनि आब्रुथिफोरखौ जों दिनै नोजोर होबाय। दिनै बिथांमोना टटेलि जाखिनि बाथ्रा बुङो जेसेबांखिनि गोदै गोदै हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रायानो बुङाथों मानो दिनै गावसोरनि बेनिफिट्सनि थाखायल' दिनै बिथांमोना बेफोरखिनि माने डायलगखौ मारिबाय थायो। स्पेसियेलि प्रमद बर' बिथांखौ बुंगोन आङो, बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ नेक्स्ट टाइम प्लिज नोंनि पलिटिकेल केरियाराव पलिटिकेल इस्यु खालामनानै मालाबाबो डायलग दा मारिसै। बेलेग जुदि नोंहा डायलग दंबा जोङो बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया, नाथाय जारिमिननि दुखुनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना पलिटिकेल इस्यु खालामनानै बे जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव दा लाबोसै। आं सिदा बुंखाबाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा इउनाइटेड जानानै बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय, बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदोंमोन। दिनै नोंसोरखौ बर' हारिनि बिखानि दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनो थाखाय 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा हारि रैखाथि खालामनो थांनानै जिउ बाउसोमलाङाखैमोन। 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै गावसोरनि बेसेन गोसा समफोरखौ जोबथेसालि सिङाव थानानै सम बाबेन होआखैमोन। अनलि फर बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा इउनाइटेड जानांगौ, लोगोसे बर' हारिनि बे बर' फिसाफोरनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डआ सोरजिनांगौ आरो बेखौ सोरजिनो थांनानैसो बैसोरो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमदों, गावबा गावनि बेसेन गोसा समफोरखौ जोबथेसालि सिङाव दिनैसिमबो बाबेन होनांगौ बायध' जानानै दङ।
दा बैसोरनि बेसेनखौ बैसोरनि समफोरखौ नोंसोर दिनैयो सनमान खालामनो रोङाखै नोमा नोम्फानि गालांखानाय सम्पति बायदि बेफोरबायदि गोसो बायदि बाथ्रा दा बुंबाय था आं खिन्थु सिदा बुंखागोन मिथिबाय गावबा गावनि उदैनि थाखाय जोंनि बर' हारिनि बेसेनखौ मिनिंलेस खालामगासिनो दङ ओइलाम खालामगासिनो दङ सानसे समाव इसोरनि अननायाव हारि उदखारि सुबुंफोरखौ इसोरानो समाव साजा होगोन आरो बे समखौ जोङो नेनानैल' था समानो जोंखौ सानसे फोरमान होगोन गोजोन्थों जै बर' हारिनि जै बर' बिमानि